खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो बर'फोरा राजखान्थि बिथिंखौ सिगाङाव दोननानै हारिनि खहा जानायखौ सानालासे इयुन जोलैखौ खैफोदाव खोख्लैनो थांगासिनो दं नामा? दिनैनि समाव हारिया अलखदाव गोग्लैनो नागिरबाय थानाय समाव मानो राजखान्थिखौ सिगाङाव लाबोबाय थानो मानो प्रमद बर' मानो हाग्रामा महिलारिखौ गेजेराव लाबोबाय थाखो? मानो बिपिएफ इउपिपिएलनि खोथाल' लाबोग्रा जाखो जोंनि बर' सुबुंफोरा? थारैनो फैबाय थानाय समफोरा जोबनो गैयै खहा जागोन नामा बर'नि गेजेराव? थारैनो जोहोलाव दैमालुआ बुंनानै गालांनाय सोमदोन जोहोलावमोना बुंनानै गालांनाय बाथ्राफोरा बर'नियाव नांगासिनो दं नामा? मख'नो गोनांदि बर'आ माब्लाबाबो खौसेथि जानाय नङा। हाजो खर'आव खारखो थैजोबगोन बुंदोंमोन जोहोलाव दैमालुआ। आंखौ न'नि एन्जरानो मावजिनो गथायबाय नोंसोर सानसेबो गोजोन मोनजानाय नङा बाथ्राखौ बुंनानै गालांदों सोमदोन जोहोलाव। आं हारिखौ अनोमोन नायोमोन न'नि मानसियानो आंजों बेरेखा आं थैब्लाबो आंजों खौसेथि जायिया नोंसोरबो खौसेथि जानाय नङा बुंदोंमोन बर'नि जोबथा राजा इरागदावा। थारैनो बेफोर बाथ्राफ्रा बर'नियाव नांफिनबाय नामा? हारिनि अलखद समाव जों मानो खौसे जानो लुबैयाखै एबा खौसे जानो रोङाखै? मोनद' हारिनो एसटि स्टेटास होयोब्ला मानो खहा जाया होननानै बाथ्रा बुंखो माखासे बर'नि राजखान्थिगिरिफोरा? बबे आयदाखौ लानानै एक्सिस्टिं एसटिफोरा खहा जायैबादि एसटिखौ होनो लुबैखो? थांनाय माखासे सान सिगाङाव थामहिनबा 29 नभेम्बर खालाराव बिटिसि सेक्रेटारियेटआव जानानै थांनाय जाथायखौ एबसुनि बिथोनावनो जादों होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंबाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। एबसु माने इउपिपिएल इउपिपिएल माने एबसु बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। आरोबाव बिथाङा बुंबावदों थाखानाय एसटिफोरनि अनगायै जेबो खहा जायालासिनो मोनद' हारिनो एसटि होनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया बे बाथ्राया आंनिफ्राय दिनैसिमबो रोखा। बेराफारसेथिं एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ बावैसो सिगां मोनसे पस्टआव बुंनाय बादिब्ला बिथाङा बुंदों आंखौ मुं सुनानै आरो गुबुन हारिनो थुनज्लायनानै सोरहाबा राजखान्थियारि मुलाम्फा लानो नागिरदोंब्ला बियो सहायथावै दुखुनांथाव। हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय गावनि जिउ बावनो गोनां जायोब्लाबो आंहा दुखु थानाय नङा। दुखुआ थागोन अब्लासो जेब्ला जोंनि मोनखानाय अधिकारा जोंनि मेगन सिगाङावनो गोमालांफिनोब्ला। सैथोआ बेनो बोखावजायै गवालपारा जिल्लानि बिटिसिआव थानाय क'क्राझार चिरां जिल्लानि बर'जों लोगोसे थाखानाय ट्राइबेलफोरनि राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय लक्ष्मण रैखा बोनाय जादों। बेनो दाय जादोंब्ला आं हगारनानै होनो राजि। जुदि क'क्राझार चिरां जिल्ला आरो बड'लेण्डनि बर' रायजो राजाफ्रा बुङोब्ला क'क्राझार चिरां बिटिसिनि मोन 15 एसटि समष्टि, मोनथाम बिधानसभा एसटि समष्टि आरो मोनसे लकसभा एसटि समष्टि गाव हारिनि खौसेथिनि सार्थआवनो आं खुगा मुथुमनानै थादों। थैयोब्ला हारिनि थाखाय थैगोन थाङोब्ला हारिनि थाखाय थांगोन जेराव एबसुनि आफादगिरिया बेबादि पस्ट खालामदों। दिनै बिटिसिनि गोजां बोथोरनि बाजेट जथुम्माया गिबि खेबै खुंफुंजाबाय। बिटिसिएलनि बुंथिगिरि त्रिदेब दैमारिनि मासि सामलायनायाव 10 रिंगानिफ्राय जागायनानै 10 रिंगायावनो थुंगेयो। दिनैनि बाजेट जथुम्मायाव बिटिसिनि मोन 6 नमिनेटेड एमसिएलएफोरनि 3 एमसिएलएफोर फारियै अजय कुमार हाजरिका, करमेश्वर राय आरो रतन चन्द्र राभाया दिनै एसेम्बलि जथुम्मायाव एमसिएलए महरै समायखिराखौ लायो। मख'नो गोनांदि फोसावजानाय एमसिएलएफोरनि गेजेराव राजबंशीनिफ्राय सासे आरो कचनिफ्राय सासे आरो आलादा आलादायै 2 एमसिएलए फोसावनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे कच हारिनिफ्राय फोसावजानाय एमसिएलए हेमा प्रभा देवीखौ बिटिसिनि बायजोनि थामहिनबा कामरुप मेट्र' जिल्लानि होनना सिनायथि मोन्दों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। गोबां समफोरावनो रायजोनि दाब दाब जायगायाव मैदेरनि उदखार खालामनायनि गेजेरजों दुखुनांथावै मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानांनो गोनां जादों। बेबादिनो फिन आरोबाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थांदों तामुलपुर जिल्लायाव। हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानायाव तामुलपुर जिल्ला सेसापानि कहिपार गामिनि थागिबि बड'सा दैमु बसुमतारिया जिउ खहा। तामुलपुर जिल्ला सेसापानि कहिपार गामिनि ननेन बसुमतारि 23 बोसोर बैसोनि फिसाज्ला बड'सा दैमु बसुमतारिखौ थांनाय हरनि 8 रिंगासोआव हाग्रानि मैदेरा गाथारनानै गालाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला हाग्रानि मासे मैदेरा न' फारसे फैनायखौ नुनानै होबथानो नाजानायाव बड'सा दैमु बसुमतारिखौ गाथारनानै गालांदों। लोगो लोगो पाटकिजुलि खृष्टान हस्पिटालाव थिसनथाय होदोंमोनब्लाबो जिउ रैखाथि मोननो हायासै। सेसापानि कहिपार गामिनि बड'सा दैमु बसुमतारिया
बड'सा दैमु बसुमतारीनि जिउ गैयै सोलेरखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय मुसलपुरसिम दैथायहरनाय जादों होनना मिथिमोनदों। ट्राइबेलनि आखु, ट्राइबेलनि केरेक्टार होननानै बुङोब्ला माबायदि जायो? क'क्राझाराव ट्राइबेल स्टुडेन्टफोरजों सोमजिनाय जाथाय बर'नि आरो हादोरनि जारिमिनाव बुंब्लाबो बांद्राय नङा। BTC नेहाथारिखौ देख्रुबनाया बेसेबां गनायजाथावना। बर'नि बिफा जायखौ जों फादार अफ बड'स होननानै बुंदों, बेनि खुगानिफ्राय मोनफ्रोमबो बाथ्रायाव ओंखारोमोन आसामाव जायखि सोरखारा फैया बर' एबा ट्राइबेलनि हेंथाखा होनना। बै समावनो ट्राइबेलखौ लानानै राजखान्थि खालामदोंमोन आरो दाबो खालामनाय बायदि मोनदांदों नामा? जायफोर जौगानाय थाखोनि गोहोआव थानानै आसामखौ खुंदोंमोन, बैसोर थानाय समावनो मानो गोबां आसामनिफ्राय गावनो गोनां जाया? बैसोर हारियाबो ट्राइबेलमोन। नागालेण्ड, मेघालय, मिज'राम आरो अरुणाचल प्रदेशनि बायदिफोरा बेफोर गोनांथार सोंलुखौ दिखांदों डक्टर कुमुद रन्जन बसुमतारीया, एक्स प्रिन्सिपाल गसाइगाव कलेजनि। दिनै नागालेण्डनि गायसनथाय आरो रायजो सान। बे समाव गाहाय मन्थ्रिजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा नागालेण्डनि सुबुंफोरखौ हामलायथि बावहरदों। समबारखालि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ नागालेण्डनि सुबुंफोरखौ रायजो साननि समाव थांखिनानै नागा हारिमुखौ सिबिनाय साहस आरो अननायनि रोदा होननानै बाख्नायदों। पस्टआव बिथाङा लिरदों दि नागालेण्डनि सुबुंफोरखौ हादोरसा साननि समाव हामलायथि बावहरबाय। सिबिनाय, साहस आरो अननायनि सायाव रोदा गोग्गाथाव नागा हारिमुनि बाख्नायथाव। बेराफारसेथिं हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङाबो नागालेण्डनि सुबुंफोरखौ हामलायथि बावहरदों आरो अरायथा जौगाखांनायाव हादोरसानि बाख्नायथाव दावगानायनि थाखाय बाख्नायदों। मोनसे पस्टआव बिथाङा लिरदों दि नागालेण्डनि सुबुंफोरखौ हादोरसा साननि हामलायथि बावहरो। धोनि हारिमु आरो जोबनो गैयै मिथिंगायारि समायनाजों बोर जानाय नागालेण्डआ अरायथा जौगानायाव बाख्नायजाथाव दावगानो हादों। हादोरसानि मोनफ्रोमबो खनायाव गुबुन गुबुन समाव गोबां खेब लामा जाब्रबथाय जाबोदों। गोबां सुबुंफ्रा बेफोरबादि जाब्रबथायनि बोलि जानांदों आरो गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जादों। बे खेबाव फिन आरोबाव रुप'हीहाटनि काकालीजान बिकासनि साखाथियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जालाङो। लामा जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा जायो आरो सासे सुबुङा जोखोम जायो। मख'नो गोनांदि बे जाब्रबथाया रुप'हीहाटनिफ्राय बालिकानि फारसे फैबाय थानाय समावनो जादोंमोन। जाब्रबथायाव लोब्बा थानाय मटर साइकेलनि नम्बरा AS02 AD4034। थैनाय सानै सुबुंखौ मेहदी आलम आरो शकील आहमेद होननानै सिनायथिनाय जादों। गोब्राबै जोखोम जानाय रजदुल हकआ दासान्दि फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिमोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।